morning everyone, welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। नै जाहा दिनै भुटानाव दंफैयो। बैसागु जायै मायै एसे भुटानाव बेरायफैदों। ओमफ्राय मैया सफैदों क'क्राझारनिफ्राय थिम्पुआव 9 घन्टा खुनुरुखुम सफैबाय। देग्लाय बैसागु मोनजाफैबाय ओमफ्राय थिम्पुआवबो बेरायफैबाय। नायदो नोंथांमोनहा नै हटेलनिफ्राय Hotel HTC बे सासे लोगोनि हटेल बावनो थाफैदों। दिनै थिम्पु बेरायनोसै। थिम्पु बेरायनानै पारो ओमफ्राय मफे थांनाय जायो। नायनोसै साननै सानथामनि प्रग्राम दङ। बेहासो फैग्रोमोना बेंगलरनिफ्राय बेराय मोनबाय आहा बैसागु जानानै। नानियाथ' ओरैबा ओरै नै दाख्लै बैसागु मोसालायदों। नायनोबा होगोन आं भिडिअखौ नानिनि बैसागु मोसानाय देग्लाय गामियाव। बेनोसै दे रायजोफोर नायलांदो। नायबोल' क्या हो गया मेरे सुबह बे जाहैबाय जोंनि क्लासमेट गोदो ग्रेजुएसन फरायनाय सानैजों MBA बो खालामदोंमोन ज'नो। बेनो जोंना टुर गाइड दिनैनि। अच्छा है ना मेहर? बे जायगायाव ट्राफिक पुलिसानो गैया। ओरैबायदि डिसिप्लिन बयबो। हर्न दामनायखौथ' खोनायानो। गिया मेहर देख देखा हाब लाखिलै नुबाय नै लामायावनो हनै मासे फैगासिनो। दत्सुला पास फैदों नै बेनिफ्राय हिमालयान रेन्ज नुहुरो। दिनै लाखि बिरादनो। नै बेनो जाबाय लोगोआ प्रदीप बुरिजों नानिजों। हा रुको हिमालय मैं भी आता हूँ रुक जा। हिमालय रेन्जखौ नायदो नोंथांमोनहा नैबेनिफ्राय जा नुथारबाय। लाखि दिनै क्लियार एकदम भिउ। नै गुफुर नुदोंना नुहराखै हिमालयान रेन्ज। जायगाया बिराद मोजांलै सयथिबो रिटायारमेन्टनि जायगाथार एकदम। थान्दा बोथोराबो नै गरम दिनाव। दत्सुला पास बे जायगाखौ केमेरायावथ' नुदोंना नुवाखै नोंथांमोना? ओरै आयु हिमालयान रेन्जखौ नै भिडिअ लिरौ। गासिबो मालाय भलेन्टारि वार्क खालामफैदों। साफा खालामनाय रं फुननाय। ठीक से करो ओके गुड। Will roam and come, you just sit here. Without studies काम मिल गया। देख अभी पूरा पेंट लग गया तुम्हारा मेहर। वही जाबाय भूटाननि ओल्डेस्ट फोर्ट्रेस की भी है। 16th सेंचुरी बानायनाय मोनने। कितना साल लगा रहे इसको बनाने में? 10 साल। 10 वर्ष नांदों बनाने में। ब्रिक्स नहीं है, बड़ा पत्थर लगा है। ये तो अभी फिर रिनोवेट किया हुआ है। अभी ये हम लोग का रिलीजियस सेंटर है जहाँ पे हम लोग का मेन मॉन्ग जो बनता है ना टॉप इधर पढ़ाता है। ये जाएगा सेकंड डेस्टिनेशन बुद्धा पॉइंट बेरायफैदों। आप सांबा गिदिर का गोजौ गिदिर हाबाब one of the largest in the world बेयो। बे जायगायाव गारना थांनो बालायलायबाय आं। खाथियावनो मालाबा फैफेराखैमोन एबार फैनानै बिराद मोजां मोनबाय। राजानि अफिसनो बियो। एसे नायनो ओंखारदों। बिसना जायगाया मोजांथारलै। नै बेहा माबायदि जिरायगासिनो। Hey मेहर उठो मामा। मैंने तो जैकेट पहनो। जायगा दुगिया जायगाया मोजांथारलै रायजोफोर। हाबाब बे जायगायाव फैनानै थाफैनो मोनोबाथाय रिटायारमेन्टनि उनाव नांला जेबो।
कैसा लगा अब तक? टाकिन रिजर्व सेंटर जाएंगे। Reading in the country. टाकिन रिजर्व सेंटर जाएंगे। What are those, man? मैबो दं माथो बिथिं मैफोर दं नै फुथुलासो सानदोंमोन आं Oh my god. Oh my god के बच्चे Let's go तो नीचे भी इधर एकदम पास में वो नहीं चलो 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 लेट्स गो कम ऑन Agrani umani ne Bhutan national animal takin मुझको बोलो नहीं कोई 20 टाइम stronger sin ने भी है देखने में अलग है ना थोड़ा अलग ही है केले ने मन बात है से बनाऊंगा ऊपर पकड़ो पहले फिर उसके बाद हैंग करके उसमें पाँव डालो तेरी नहीं खाऊंगे विराट मेंगबाय रिबारे तेनी जिना बावनो फोजोबसै ताकिन रयेल ताकिन प्रिजर्व भुटाननि नेशनल एनिमेलखौ नायनानै फैबाय Hey. Hey, slowly, slowly. मोजां थारलै जायगाया एकदम सान्थि जेरावबो Come, let's go. How to go shopping. This is the country Bhutan.